खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जोङो मानसि गोमानाय आरो दोनखारलांनायनि बाथ्रा जों दिनै सावरायगोन आरो गोबां मानसिफोरानो आंखौ सोंदों नोंथाङा मोनसे भिडिअआव बेसेबां रां लायो होननानै थाइसेबो रां लाया लोगोफोर लाथिख' रां लायो आं लाथिख' आंखौ नोंथांमोना बिजनेसमेन दासान आङो बर' हारिनि मदद खालामग्रा सासे सुबुंसो हारजाफोरनि निउस चेनेल जेरै निउस लाइभ बा प्रतिदिन टाइम बा पराग निउस बेफोराव फैसा लायो नोंखौ जुदि 5 मिनिट देखायनांगौबा बेहाय नोगोद 50,000 बा 20,000 रां लानो हागौ गोबां फैसा लायो बिसोरो हाइलाइट मोनसेयाव 1 सेकेन्ड 2 सेकेन्डआव बिसोर 10,000 गाहाम फैसा लायो नाथाय जोंनि बर' हारियाव बेबायदि फैसा लाग्रा गैया माने आं लाया आरोना दंबो जानो हागौ आं लाया आं फैसा लाफेरा आंनिफ्रायबो थाइसेबो लाफेरा नोंथांमोना गोबाङानो आंनाव कमेन्टआव सोंहरबाय थायो फैसा बेसे लायो आदा नोंथाङा भिडिअ बानायनो थाखाय आं बेबायदि फैसा लाफेराखै लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना आंखौ बेबायदि सोंनाङा नोंथांमोना जुदि भिडिअ खालामहरनो गोसो दंब्ला आंनि WhatsApp नाम्बारा डिसक्रिपसनाव दं नोंथांमोना बेनिफ्राय आंनो फुल डिटेल्सखौ हर अब्लानो आं नोंथांमोननो भिडिअ खालामनानै होगोन आरो जुदि नोंथांमोना इमारजेन्सि मा मोनसे खौरां दंब्ला नोंथांमोना डाइरेक्ट कमेन्टआवनो लिरना हर आदा नैबे आंनि नाम्बार इमारजेन्सि खोथा दंमोन आं नोंजों रायलायगौमोन होननानै लिरना हर आं डाइरेक्ट नाम्बारखौ लानानै फन खालामगोन जेबो सिन्था गैया अके लोगोफोर जायबा गोमादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय पुर्णिमा आरो बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय कामरुप मेट्र आरो बिसोरनि जायगा जायबा भिलेज बा गामियाथ' गैलिया बे गुवाहाटि नालाय गामिथ' गैलिया बे एरियानि मुङानो जाहैबाय पाटरखुवारि पुलिस थानाया जाहैबाय नुनमाटि लोगोफोर दा बे पुर्णिमा रामसियारिया गोमानानै दं लोगोफोर गोमानानै दं माने दोनखारलांदों आरोना जायजों दोनखारलांदों बेनि नामखौबो आं बुंगासिनो पुर्णिमा रामसियारिया जायजोंबा दोनखारलांदों बे मानसिनि मुङानो जाहैबाय खनेस्वर बर' आरो बिसोरनि जायगा गामिनि मुङानो जाहैबाय VIP रड बरबरि ओमफ्राय आरो बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय कामरुप मेट्र आरो पुलिस थानाया जाहैबाय दिसपुर लोगोफोर गुवाहाटिनि सिङाव थानाय दिसपुर आरो कामरुप मेट्रआ जाहैबाय बिसोरनि डिस्ट्रिक्ट लोगोफोर बिसोरनि न'आ एसे खाथि जायो VIP रड ओमफ्राय आरो पाटरखुवारि बारा गोजान जाया लोगोफोर खाथियानो जायो ओमफ्राय बे खनेस्वर बर'आ हाबा जाखानाय लोगोफोर बिना अलरेडि 2 हिनजाव दंखायो खनेस्वर बर'निया 2 हिनजाव थासेयावबो आरो बे पुर्णिमा रामसियारिखौ लानानै दोनखारलांबाय लोगोफोर दा बिसोरखौ बबेयाव दं बबेयाव गैया जेबो खौरां मोननाय जायाखै बिसोरनि न'खरनि मानसिफोरा बे पुर्णिमा रामसियारिनि न'खरनि मानसि आरो बे खनेस्वर बर'नि जाहैबा 2 हिनजाव बिसोर गोबां दुखु लोगोफोर ओरैबायदि दुखु नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ मा होनबावनो लोगोफोर बे 2 हिनजावनि फिसाय बे 2 ओमफ्राय बे आरो गोदान पुर्णिमा रामसियारिजों लाइन मारनानै पुर्णिमा रामसियारिखौ ओंखारलांबावबाय बेजों पुर्णिमा रामसियारिजों बे खनेस्वर बर'जों ओंखारलायनानै दं आरोना लोगोफोर दा बिसोर बबेयाव दं बबेयाव गैया जेबो खौरां मोननाय जायाखै बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय मोनसे मदद नांगौ नोंथांमोननिफ्राय मोनसे हेल्प नांगौ नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय फन नाम्बारफोराव सोरबाफोर बे पुर्णिमा रामसियारि आरो खनेस्वर बर'खौ सोरबाफोर सिनायदोंब्ला बा नुदोंब्ला बा सिनायोब्ला नोंथांमोना थाबैनो खौरां हरदो थाबैनो फोरमायहरदो गाहायाव फन नाम्बारफोर दं बे फन नाम्बारफोराव नोंथांमोना थाबैनो फोरमायहर लोगोफोर बिथांमोननि न'खरनि मानसिफोरा ओरैबायदि दुखु फोरमायस' हायै दुखु लोगोफोर गोमानायनि सानानो जाहैबाय दाख्लै थांनाय रबिबार खालि गोमादों बिसोर 2बो दोनखारलांदों बे पुर्णिमा रामसियारिनि गथ' 2 गोबां दुखु लोगोफोर बे पुर्णिमा रामसियारिनि गथ' 2 दं आरो लोगोसे बे खनेस्वर बर'निया 2 हिनजाव लोगोसे 3 गथ' दं बे खनेस्वर बर'निया ओरैबायदि लासिंसिं माने हिनजाव 2 थाखानानैबो आरो बे पुर्णिमा रामसियारिखौ लानानै खारबावबाय लोगोफोर ओरैबायदि आसरित ना मा जाबावगोन लाइनाव मोनबा भिडिअ बानायनो लागा दंमोन नाथाय आङो बे भिडिअखौ बानायालासिनो डाइरेक्ट आङो बे जाहैबाय पुर्णिमा रामसियारि आरो खनेस्वर बर'नि भिडिअखौ आं थाबैनो खालामग्रोबाय मानोना बिसोरखौ मोननांगौआ जोबोर गोनांथि लोगोफोर बेनिखायनो आं बे आंनि भिडिअफोरखौ दोनथ'नानै बे खनेस्वर बर' आरो पुर्णिमा रामसियारिनि भिडिअखौ आं थाबैनो खालामनानै आपल'ड होनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं गोबां भिडिअ खालामदों लोगोफोर गोबां भिडिअ खालामदों ओरैबायदि गिलु बालु खौरां दंना लोगोफोर ओरैबायदि गिलु बालु ओरैबायदि गिथाव बाथाव ओरैबायदि जाहामेला ओरैबायदि जारला माने ओरैबायदि दुखु दाहा लोगोफोर मा होनबावनो लोगोफोर बारहुंखा जियानो जादोंला लोगोफोर गिलु बालु खौरां बा गिथाव बाथाव खौरां बेफोरनि सोमोन्दै गोबां भिडिअ फैगासिनो लोगोफोर मोनसे नङा मोननै नङा गोबां लोगोफोर अके गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव